खुलुमबाय नोंथांनि चेनेलनि जोगेदोनो जों गते आसाम हादरनि जेसां बर' आरो बर' फरायसा दं बिसोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दा जों दिनै तिलिसालाव हिरिम्बा नगराव दिनै 56तम दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे अधिवेशन जानो थांदों बेयाव जोंनो पानजाय आफादा जोंनो दायित्व होदों भलन्टियार साब कमिटिनि मोनसे दायित्व होदों जों दा बर्तमान एनसिसिआव 375 जन जों परिक्षण होबाय थादों बेयाव जोंनि 7टा प्लाटुन जागोन आरो जों बेयाव ओरैबायदि खालामगोन एबार जोंनि बर' नालाय जों बर' दोनो रिपर्टार जागोन जों 30 टन बे सालानखौ होगोन आरो लोगोनो जों एबार मार्च पास्टखौ द्राम साद्रामदो खालामालासेनो जों सिफुं खामजों खालामगोन दा आं बेखौनो खावलायगोन दिनै जोंनि जेनोखि 56तम अधिवेशन जानो थांदों बेयो जोंनि ओरैबायदि नेतृत्व होनाय जों सासे बानजाय आफादनि आफादगिरि मोनदों जेरैखि रमिय'पि नार्जारिनि बानजायनायाव जोंखौ जेरैबायदि नेतृत्व जोंखौ साहस होदों जों आसाम हादरनि बाहेरायावबो बांलादेश नेपाल भुटान बिनिफ्राय बा जेनोखि थान्दै फैगोन बे थान्दैफोरखौ जोंनि बे भलन्टियार साब कमिटि थ्रुयैनो बिसोरखौ अननाय सिबिनाय बिसोरखौ थानाय जानायखौ होनो थाखाय जों सेस्था खालामगोन आरो बे जेनोखि अधिवेशनखौ जोंनि गत्तै गथ' मानसिखौ लानानै जों रंजा बाजा रं बिरं खालामनो सेस्था खालामगोन जों डिसिप्लिनखौ हदाय बजाय लाखिनो थाखाय जोंनि जेनोखि भलन्टियार कमिटिनि 375 गथ' दं बिसोरखौ जों डिसिप्लिन सिखायदों बिसोरखौ जानाय लोंनाय थानाय गेदेरखौ मारैबायदि सिबिनांगौ उन्दैखौ मारैबायदि अननो नांगौ बेफोरखौ जों सिखायनो सेस्था खालामदों बे उन्दैफोरखौ लाबोनाया जोंनि बिभिन्न गामि जोंनि नाम्बर आनसलिक होननानै बुङो धरि लওক 15 नम्बर बना ओनसोल आरो सिसुपानि जायगानिफ्राय नाना जाति उपजाति जोंनि बेयाव साबमिट जादों बर'बो दं राभाबो दं मिरि दं मिसिं दं नेपालि दं सावतालि दं जोंनि आनखि जोंनि गोजोनथाव बाथ्रा आं बिराद मोजां मोनदों जोंनि बेयाव सासे जोंनि गुबुन धर्मनिबो सासे हिन्जावसा दं बिसोर जोंखौ बिराद सहाय खालामदों बेनिखायनो आं बिसोरखौ बहुत साबायखर बावनाय थादों